एसेबां गाज्रि रावफोरखौ मानिफ्राय सोलोङोबा सोर रायज्लायदावो न'खरफोरावनो बेफोरबायदि गाज्रि बाथ्राफोरखौ रायलायो नामाथाय बिसोरनि मिथिला आरो जा माबायदि गथ' गोजालै लोंनाय जानायखौबा सोर फोरोङो लोंनाय जानायखौथ' अभियासलि बर'फोरना बिमा बिफायानो फोरोङोबा आरो मिथिखायो आं बिमा बिफाफ्रानो न'खरफोराव जुमाय सेरेब लाबोनानै गाज्रि बाथ्रा बुंनाय नांलायनाय बेफोरबायदि नालाय जोंना बर'फोरना ओंखायनो बेबायदि गोजा माने राव गैया आरो ना बुंनो थाखाय एसेबां रायनांगौ होननांगौ बेफोरबायदि बाथ्राफोरखौ आरो ससियेल मिडियायाव नुहैयो जायफोरा केपचार जायाखै जायफोरखौ भिडिअ बानायाखै बेफोर बेसेबां सोलिबाय दङ बेफोरखौ भिडिअ बानायनानै ओमफ्राय हगारनो गोनां मानो जायो मा कारनाव गासै रायजो राजा मानसिफोरनो मानो दिन्थिनो गोनांथि जायो जेनेबा मा गोनांथि जानानै फैयो बेफोरो दिन्थिनांगौआ एसे रायहरदो लोगोफोर